MJ मिक्सार ब्लगाबो आंजों अमा बेदर होदों गोजा होदों अच्छा मदे सुलाय एकदम मजा के दियासे बोले ना दियासे बयासे हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ ना लोगोफोर सो दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय ना सो लोगोफोर दायो फुंजानि माने आङो अहाय थांनो नागिरदोंब्ला माने पोलिं स्टेशनाव खनसे थांना फैनो आरोना माने दिनैथ' भट नालाय सो दिनै 19 तारिख ओमफ्राय दा आङो भट होग्रा जायगायाव खनसे थांना फैनो आरोना माबायदि जानानै दङ बेसेबां मानसि जाखो मा खोथा थांना फैनोसै ओमफ्राय मानसि खमब्लाथाय होनानै फैनोसै ओमफ्राय मानसि खम नङाबाथाय होला आरोना बेलासियाव फैनोसै ओमफ्राय दाथ' अलरेडि मानसिफोरा बुहुत बांखासिगोन आरोना मानो होनब्ला मानसिफोरा बुहुत फुंनिफ्रायनो नायनांखायो आरोना लोगोफोर स' नायलांबाय थादो थ' जों बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो स' लोगोफोर दा नै जोंना पलिंआ स्टार्ट जाबाय आरोना पलिं स्टेशनाव लाइनखौ नायनो हागोन नै ओरैबायदि लाइन जाना दं आरो ओइ नों भट होनो फैदों क्या बोला तूने ओपनिंग से एक बार से फर्स्ट टाइम अच्छा सोरनो होगोन नोंलाय बेखौथ' बुंथ'ला भटार आइडि मोनबाय नोङो भटार आइडि मोनबाय नोङो हा अच्छा नै लोगोफोर स्टार्ट जाहांबाय आरोना ओमफ्राय नैबे जाय लेफ्ट साइड माने हिन्जावफोरनि आरोना मा नै भट होनोसै हा नागारालै ओरैनोसो है जाबो स' लोगोफोर नै जेबो दं आरोना बेजों माने पार्ट नाम्बार एजेन्टआ बेलेग आरोना मानो नै आदा नों खनबेसे जाखो भट होनाया खिन्थालाय हा दिनै होसिना ना भटार आइडि मोनबाय मा नोंबो वा नै आदा गेदेर बेबो नुदोंना सोरनो होगोन नोंलाय आदा लालाबायना होदो बाला नामा सिख्लाफोर दंबा सिख्लाफोरनि फट'खौ थुनानै हो नांगोन ओद बिपिएफ गैयालै बेयाव नै आदा माबा बुंगोन नामा नों हा फाग्ला नायलाय नब्रा माय नुखाय बोरै भटार आइडि मोनखो बेलाय मालायनिखौसो मोनदों नामा हा आच्छा स' लोगोफोर आंबो फैदों आरोना पलिं स्टेशनाव दसे नायनो होननानै ओमफ्राय दा बर्थमानथ' बिराद भिर जाना दं लाइन जाना दं आरोना ओमफ्राय आं दा बेलासियावसो फैनोसै आरोना होनसै दा बहुत भिर मानसिफ्रा हरनि 3टानिफ्रायनो लाइन जाना दं खोमा आरोना लोगोफोर नायलांबाय था बिथाङाबो नै भट होनो फैदों आदा नों भट होखांबाय होखांबाय सोरनो थुखो नोङो दा आं औ दा थुनायखौथ' खोन्थाथ'वा आच्छा खोन्थानो हाथ'वा आच्छा ओमफ्राय थुनांगौ थुबाय आरो मोजां नांदों नाङाखै भट होनानै मोजां माने बेयाव अमा बेदर होदों बेयाव अमा बेदर होदों गोजा होदों आच्छा जौ जानाय लोंनाय गासैबो फेसिलिटि बिराद मोजां आच्छा सिङाव आरो ना सिङाव असि ब्लु ना ब्लेक टाइगार माखौ लोङो बेखौनो मोनजोबो आच्छा मथथे नोंसोर बाहेरायाव थानानै जेबो मिन्थियाखै दा आच्छा दा सिङाव थांबासो मिन्थिगोन आच्छा सिङाव थांबाथाय माने मोजां मोनगोन आरोना बिराद मोजां सुपार सियाराव जिरायनो मोनलायलाय नङा आराम सियाराव सोर गिदिंलायनानै लोङो जाथ'बाय তো ভোট দিবি ভোট দিব আহিছো কিমান দিন হৈ গ'ল ভোটাৰ আইডি পোৱা তোৰ হা ভোটাৰ আইডি হ'ল জানো তোৰ 40 বছৰ হৈ গ'ল এটা হৈছে 40 বছৰ আচ্ছা ভোট দিব লাগে আচ্ছা কেনেকা ফিলিংছটো কেনেকা বৰ্তমান কেনেকা লাগিছে ভালে আছে আৰু মানে ভোট দিব পাবি এই বছৰ নতুনকে তো কেনেকা লাগি আছে ক ভালে লাগিছে ভোট দিবলৈ পাম শুনি পাইছো মানে ভিতৰত একদম মদে চুলাইব একদম মজাকে দি আছে বোলে না দি আছে কৈ আছে শুনি হয় নেকি সঁচাকে হয় নেকি কোনবা কৈছে দাঁত বিষাইব क्या बोला तूने কৈছে দাঁত বিষাইব খাই বোলে না ৱা ভালকে খাই আহিবি হা খাব নোৱাৰাকেইটা লং পেণ্টত ভৰাই আনি পকেটত लोगोफोर नै नायनो हागोन आरो नै जोंहा गुमै नै बिथाङा थुनो होनना फैबाय आरोना नोङो सरकारनि मोनथायखौ बेजों लाजोबथारनोसै आच्छा
बेनो एखेबारे सिङाव जौजों बेदरजों होगासिनो दं नोंखौ मिथिबाय ना नों जागोन ना जाया आदसा नायनोसै मोनबाथ' जानांगोन आच्छा आच्छा गोनोखा मानसिफोरा बुंगासिनो दङ जानानै हाथाय साथाय साजोबलायबायनो बेनोथ' नंगौना नङा जाखो थांनोसै 6 hours later. स' लोगोफोर बारा गैला आरोना दा आं दासो फैबाय नै एसेल'सै हिन्जावफोरा बांसिन दं आरो ओमफ्राय हौवाफोरा गैला नै लोगोफोर आंबो लाइनाव दं आरोना नै लाइन जागासिनो दं आरोना बारा गैला होनो मोनसिगोन आरोना स' लोगोफोर दायो नै अखासो हाबाय आरोना अखा हानानै महिलाफोरा नैबेजों हाबजोब्बाय ओमफ्राय नै दाबो हौवाफोरा अखा सिजानो हायो नालाय सिजागासिनो दं आरो दाबो टेनसन गैया इजाबो फैलाजोब्बाय नै स' लोगोफोर फाइनालि दा आं होखांबाय आरोना नै मा होनो लोगोफोर एकदम थुजालाबायबाय आरो जेराव मोनो बेयावनो रिजेक्ट जायो नामा जायो बुंनो हाला नायबाय थादो नै कास्टमारफोरा फैसा रानदोंनो फैसा मोनगौबानो आरो बे ओइ आदा माबा बुंगोन नामा बिराद खस्थ' भट होदों रायजोफोर आच्छा ओमफ्रायथ' आरो मा खालाम लाइनाव दङ नै दा माबा मोनगोन नामा भट होनायनि मोननाय मोनैयाथ' जों उनावसो मिथिगोन दाथ' मोनाखै जेबो सिङाव मोनगोन नामा मालफोर खोमा सोरबा हरखुमादों आच्छा आच्छा दे स' नै आदायाबो फैदों आरोना भट होनो नै बिथाङा माबा बुंगोन नामा आदा देलाय बुंलाय भट होखांबाय हाब मालाबानो होखांबावबाय बेबो आंनिख्रुइ सिगांबावसो ओमफ्राय सोरनो होखो नों खिन्थालाय होनायाथ' होबाय बेखायनो होमबाबो खिथानो गैया आरोना होबाय बेनावनो आच्छा आच्छा ओमफ्राय माबाफोर मोनदों नामा होनानै गैया मोनाखैना जेबो उनफ्राव मोनाखै आच्छा दे स' लोगोफोर नै बिथाङाबो होनानै फैबाय आरोना होबायना आखाइ देखायलाय नायनो आखाइखौ बिथाङाबो होना फैबाय आरोना दा सोरनो होखो गावसो मिथिगोन आरो जोंनो सोंबाबो खिन्थाला बे मिथिबाय सिरिसो होखुमाय नालाय सबबो बिराद सालु आंथ' खोन्थानो हाला जाहैबाय गाव खोन्थाबा आं खिन्थागौमोन आंथ' खिन्थाखाबाय दहाय नायलांबाय था आरोना स' लोगोफोर दायो जोङो भट होखांबाय आरोना होखांबाय ओमफ्राय दा जोङो थांसै आरोना न'आव नै बिथां MJ मिक्सार ब्लगाबो आंजों दं फैफादों आरो लोगोआव आरबि ब्लगखौ लोगो मोननानै एसे मोजां नांदों आरो भट होनायाव माने सानैजों ज' जादों मिथिबाय ओमफ्राय नै आंथ' सानाखैमोन बेखौ लोगो मोनफैगोन माने आं न'निफ्राय एसे लेट ओंखारबोनाय जादों ओमफ्राय बेथ' एसे आवगोलानो फैदोंमोन आंनिफ्राय खिन्थु ज' लोगो मोनफैलायदों आरो एसे मोजां जाबाय खिन्थु गावनाव सोंदोंमोन आं सोरनाव होखो बेखौ खोन्थायासै खिन्थु आंबो खोन्थायासै बेखायनो आंथ' लोगोफोरनि खिथाखाबाय दहाय बिथाङासो दा मा मिथिला आरोना स' लोगोफोर दिनै भिडिअ सांदोंमोन नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरोना स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय लोगोफोर